हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ के.डि. प्रडाक्शन चेनेलनिफ्राय बिथांमोनहा मिस्टार रमिअ' शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थायो। बिथांमोननि बे भिडिअ'आ थारैनो सोमोनांथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा नुवाखैबा बिथांमोननि बे शर्ट फिल्मखौ थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। नैथियाव दङ दावगाफु एन्टारटेनमेन्ट चेनेलनिफ्राय बिथांमोनहा दानि जुग शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थायो। बिथांमोननि बे भिडिअ'आ बाख्नायजाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।